Hey guys, welcome to back my YouTube channel. Ang dinay suji jan naidw na logofor. So video ko joजासिम नायलांबानो थाबानो जाबाय. Ya बाजिया सारायखौ सुनो नायदो आरोना. सारायखौ सुसिगोन दायो बाजिया. गेसखौ जलायग्रोबायना आरोना लोगोफोर. नै दायो जोङो सुजिखौ एवना लाग्रोनि. बिनिफ्राय लासै-लासैनो सिनिखौबो होलांगोन आरोना. जोंहा बिदि एवो. भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. सुजि एवनाया बोरै बेखौ नुलांबाय थागोन लोगोफोर. स' बेनो नायलांबाय थादो आरो. आगोलावनो सुजिखौ मोजां एवग्रोना लानानै बेनिफ्राय लासै-लासैनो सिनि होगोन आरो. दायो सिनिखौ होबाय. दायो दैखौबो होबाय. बिनिफ्राय सुजि जायो आरोना. नै बियो गाइखेर दायो गाइखेरखौबो होनोसै आरो. गाइखेर फुदुंदो आरो दायो जोङो. दायो गाइखेरखौ होबाय. दायो दै होबाय. साहा फुदुंदो आरोना. सिनि होदो बेयाव. साया गोदौबाथाय इलाइसि होनांगौ. बयबोथ' मिथिखायो सोरबाया इलाइसि होयो सोरबाया तेजपात होयो होननानै. आं दायो तेजपात होदो. तेजपात होबाथाय बांसिन मोजां जायो आरो. बेनिफ्राय साब्लाय होयो. साब्लायबो होबाय आरो. नै लोगोफोर सुजिया जाबाय. दायो जानोसै आरो जोङो. दिनैनि भिडिअ एसेनोसै. भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय. बाय बाय.